हेलो लोगोफोर नोंथांमोननि गेजेराव आं आरो मोननैसो गोदान आपडेट भिडिअ लानानै फैबावबाय। लोगोफोर नोंथांमोना थाम्बनेलाव नायनानै मोनथिखाबाय जानांगौ आं मानि सायाव आपडेट लानानै फैदों। बेनो जादों लोगोफोर गिबि आपडेट हिसाबै बे बोसोरनि बैसागो बोथोरजों लोब्बा लाखिनानै गोबांथार बर'नि प्रडाक्शनफोरा बैसागो मिउजिक भिडिअ दिहुनबोनायखौ लासै लासै नुनो मोनबाय दङ आरोना। थिग बिदिनो बे बारावबो महरसा बर' प्रडाक्शन बेनारनिफ्राय मोनसे साबगा हामगा बैसागु मिउजिक भिडिअ फैगासिनो दं आरोना। बे बैसागु गेमस्रि मिउजिक भिडिअनि मुङानो जादों बाजै गेमस्रि। बे बाजै गेमस्रि मुंनि बैसागु मिउजिक भिडिअ गाहायै फाव खालामदों फावखुंग्रि गेमस्रि दैमारि आरो फावखुंग्रि प्रियंका लाहारी, लोगोसेनो महरसा बर' बिथांमोननि बे मिउजिक भिडिअखौबो महरसा बर' प्रडाक्शन चेनेलावनो थाबैनो नुनो मोनगोन होननानै बिथांमोना फोरमायहरदों। आसा खालामबाय नोंथांमोना बिथांमोननि बे मिउजिक भिडिअखौ नायनो थाखाय नेनानै थागोन होननानै। नेक्स्ट आपडेटआव सावरायगोन लोगोफोर गोबाव समनिफ्रायनो नोंथांमोन बयबो नायनो थाखाय नेनानै थानाय R&Film प्रडाक्शन बेनारजों दिहुनजानो गोनां मुंदांखा बयजोंबो सिनायजानाय फावखुंगुर रबि नार्जारी बिथांनि आखायाव जोनोम मोननाय, लोगोसेनो गावनो दिथा खालामनाय बे बोसोरनिनो फैनो गोनां थैसाम 2 मुंनि आबुं बर' सावथुननि गिबि जागायजेननाय बे हाबाफारिखौ बिथांमोना बेखेवनानै होनाय जाबाय आरोना। लोगोसेनो दायो मोनथिनाय बादिब्ला बे सावथुननि शुटिंआबो सोलिगासिनो दं होननानै मोनथिनो मोननाय जादों। बे सावथुनाव जों गोबांथार फावखुंगुर आरो फावखुंग्रिफोरखौ फाव खालामनाय नुनो मोननाय जागोन आरोना। बिसोरनो जादों गाहायै फावखुंगुर रबि नार्जारी, कमेडियान एक्टर अनिल केआर नार्जारी, प्रेक्टिकल बसुमतारी, लोगोसेनो फावखुंग्रिफोरानो जादों गेमस्रि दैमारि, मनालिसा हाज'वारि, लीना बसुमतारी, दैमु ब्रह्म आरो गोबांथार फावखुंग्रिफोरखौ बे सावथुनाव नुनो मोननाय जागोन आरोना। आसा खालामबाय बे बोसोराव बिथांमोननि सावथुना जोबोरैनो सुपारहिट जागोनखौ नुहुरो आरोना। लोगोसेनो नोंथांमोना बे सावथुनखौ नायनो एक्साइटेड नंगौना नङा कमेन्टनि गेजेरजों खिन्थाहरबानो जाबाय। बेजों लोगोसे दिनैनि बे सुंद' आपडेटनि भिडिअआबो बेखिनियानोमोन। भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला लाइक खालामदो, लोगोसेनो चेनेलखौबो साबस्क्राइब खालामनानै लाब्लानो जाबाय।